दिनै माने बान्दोनि धरना होनो फैदों माने मुखियाफोरा बान्दो मावनो होआखै आरोना बिनि थाखाय धरना दङ माने बबेबा बिलो आरो ओरै मेफालफोर दङ। लुबैयाबो एकदमरे फिसा हरनायाव नै बेबो थाफागासिनो आंजोंनो नै खिजायनि गारिखौबो माने लाखिजोबना दोनथ'दों आरोना खारनो होआखै धरना जोबागौ मानि माने खारहोनाय नङा आरोना बे गारिखौ होनदों। माने दा गारि अट' बासफोरा सब थाथ'जोबनांगौ आरोना नोंखौना लाखायाखै सेल्फिसो दहाय धरना हैनाया दैया सफैबाय माने धरना होनायखाय माने दैखौ थेनानै हरबाय आरोना इसोरो मुखियाफोरा दा नैया दैया सफैबाय दासो सफैदों जा गुबुंलेखा सान्दुंआबोथ' जा बायदि सान्दुं जादोंमोन धरना होनायावबो बे फारसेखै फैबाय आरो नैबे फारसेखैबो एखिजाय सफैथ'वाखै आरोना सफैसिगोन एखिजायबो नै फैगासिनो एखिजायबो दैया माने बिसोरो मुखियाफोरा जोंखौ सोला होननानै जेनेबा गावसोर माबा JCBजों बान्दोखौ थेयै थेयै हरगोन होनबाय थाखादों आरोना ओमफ्राय बेबायदि होननानै ओमफ्राय बिसोरो होनसेयावबो जेनेबा मावनानै हरनाय जायाखैमोन आरोना बिनि थाखायनो धरना होनाय जादोंमोन माने दा दैया सफैबाय नै एखिजायबो सफैबाय दंग'फोरनिखैबो एखिजायबो दा बेलेगनिखैबो सहैबाय जानो हागौ आरो दा नै दासो सफैदों नैबे मोनसेया जोंनि दैया माने सफैबाय आरोना
दहाय थरना होनाया जोंनि हाखा होनांगोन आरो बेखौ जोंनिखैजायनि दंग ओरैजायबो सफैबाय ओमफ्राय आरो बै मोनसे आरो ओमफ्राय नैबे मोनसेखैबो सफैबाय आरोना नैबे मोनसेया 2 नम्बरनि इखिजायना आरोना 2 नम्बरा लाङो माने बेखौ इखिजायना थाब सफैग्रोबाय